14 नम्बर चिरां समष्टि चिरां समष्टि बेयाव आङो दिनै समष्टि हिसाबै जितु पाब्लिक मिटिं फैगौ इलेक्सनखौ लानानै जितु पाब्लिक मिटिं बे पाब्लिक मिटिंआव नुजाफैनो हानानै आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव हाजार हाजार गासिबो जाथि जनगोष्ठिनि मानसिया दंफैजोबो फैजोबदों जोंनि बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै आरो बिपिएफ हान्जाया देरहासार जानाया 100% जों सियर दिनै दिनाव जों बुंनो हायो आरोबाव अखाथ' हादोंमोन अखा हाबाबो रावखौबो हमथानो हायाखै साथा लानानैबाबो बयबो दिनैनि बे मिटिंआव प्रेजेन्ट जाफैदों बास 14 नम्बरावथ' फेरेंगा आरो खाम्फाया गेलेना गेलेया बेखौसो नागिरबाय थादों हजोंथे आं गेलेफैगोन फेरेंगा आरो खाम्फाया बेहाय गेलेथारनांगौ बिसोरखौ फेजेनथारनांगौ बहाबा खारगोनसो मानसिलाय नंबाय थाना बे 14 नम्बराव खाम्फायाबो गेलेनांगौ फेरेंगायाबो गेलेनांगौ ओमफ्राय आं जागोन जों साथाम देरहायै नायनोसै दे